गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो बेखौनो लाबोनो सानदों। दिनै जोंनि बड'लेण्डनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसाम सरकारा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनैहाय जोंनि क'क्राझार जे गभर्नमेन्ट कलेजखौहाय बिथांमोनहा दिनैहाय मोनसे इउनिभारसिटियावहाय सोलायबाय। नाथाय मोनसे सोंथि फैदों, बे सिगांनि बायदि 10टा कलेजखौ जेरै गभर्नमेन्ट खालामनो होननानै जेरै डिक्लेरेसन होबाय, बेबायदिनो डिक्लेरेसन होदों ना मोनसे बाजेटआव सोनानै लाफाजाखाबाय, बे मोनसे सोंथि फैदों रायजो राजाफोर। अब्लाबो मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाबायब्लाथ' बे बिराद गोजोनथाव खौरां होननानै जोङो साननानै लानो हायो। जोङो बेबायदिनो बारायलांबाय थानाय, जोंनि अनुस्थानफ्रा बारायलांबाय थानाय, इडुकेसन सेक्टराव, मेडिकेल सेक्टरावहाय गासै एभ्रिथिं सेक्टराव जुदि बारायलांबाय थायोब्ला जोंहा डेभेलपमेन्टआ बिदिनो लासैनो जालांगोन। नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेसो रायजो राजाफोर, जाय सुबुंफोरनि थाखाय दिनै बिटिआर सुक्तिया जाबोदोंमोन, बिटिएडि जाबोदोंमोन, दिनैहाय बेखौनो बिथांमोना दिनै रिबन हास'यै माबा मोनसे गोदान अनुस्थान गायसननो हायोब्ला, रिबन हास'योब्ला ना बेदर जानानै खुसि जानानै जाय सुबुंफोरनि थाखाय दिनैहाय बिटिआर सुक्तिया जादोंमोन बिथांमोनखौ जेराव दोननानै बिथांमोनहा खुसि दङ। बे जाहैबाय मोनसे राजनितिक हिसाबै बिथांमोनहा माखासे सुबुंफोरखौ बुलिखि बा ग्राह खालामनानै दोनगासिनो दङ। बुलि होनानै गुबुन एनडिएफबिनि नामाकरनै जे बिटिआर मोनदोंमोन बेखौ लानानै दिनै बिथांमोनहा क्रेडिटखौ लागासिनो दङ होननानै जोङो साननो हायो। रायजो राजाफोर, आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। आङो बिथांमोन जे बेखौ फोसावबाय, मोनसे गोजोनथाव खौरां होनदों, आङो आलौनाय मोनाखै रायजो राजाफोर। नाथाय दिनै जे बिथांमोनहा जे खामानिखौहाय जाय सुबुंफोरनि थाखाय दिनैहाय सान्ति सुक्ति जाबाय, पिस एकर्ड जाबाय, बिथांमोनखौहाय जेलनिफ्राय बख'यैयावसो आङो बिथ्रिखिना नांनानै सेन्टिमेन्टआव माइनावहाय नांनानै दङ। रायजो राजाफोर, दिनै पार्लामेन्टआवबो सासेबो दिनैहाय सानै एमपि दङ, इउपिपिएलनिफ्राय, बिजेपिनिफ्राय, जोंनि माबानिफ्राय बड'लेण्ड एरियानिफ्राय, नाथाय बिथांमोनहा दिनैसिम एनडिएफबिखौ बख'नायनि बाथ्रा दिनैहाय बिथांमोनहा पार्लामेन्टआवबो मोनसेबो बाथ्रा दैखांनायखौ जोङो नुनो मोनाखै। बेनिख्रुइ देरसिन दुखु बहा दंबावो रायजो राजाफोर? बहा पिस एकर्ड? नोंथांमोनहा पिस मोनबाय नामा? कमेन्ट खालामहर रायजो राजाफोर। दिनै लरेन्स बिथाङा बेसेबां गोजोननाय फोरमायदों। क'क्राझार, आंबो गोजोनदों क'क्राझार जे गभर्नमेन्ट कलेजखौहाय इउनिभारसिटियाव सोलायनायनि जाहोनावहाय। नोंथांमोनहा बेसेबां गोजोननाय मोनदों कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजोंहाय फोरमायहर। आरो लोगोसे आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रमेश बिथांमोनखौ आं साबायखर बावदों जे जोंनि क'क्राझाराव गोबाव बोसोरनिफ्राय लुबैबाय थानाय आरो 2 बोसोर सिगां आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिया फोसावलांनाय बायदि क'क्राझार सरकारि जे फरायसालिमा, बे क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ क'क्राझार मुलुगसोलोंसालि जे आबुं महर होबाय, बिनि थाखाय आङो दिनै बे समाव बिथांमोनखौ साबायखर बावदों। दिनै जोंनि जे क'क्राझार फरायसालिमाया जे क'क्राझार बुहुम फरायसालि जे जाबाय, दिनै आसामनि रायजो बेंगिरिया दा आसाम गेजेट मोनसे फोसावनानै बेखौ जे आयेनाव बारस्लायहोबाय, बिनि थाखाय आङो बिथांखौ साबायखर बावदों। क'क्राझारा बिटिआरनि केपिटेल जानायलाय बिटिआर ओनसोलनि 9 जिल्लानिफ्राय फैनाय फरायसाफ्रा क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड जे इउनिभारसिटि, बे इउनिभारसिटियाव गोबां फरायसाफ्रानो मुं थिसननो थाखाय खाबु मोनामोन। मानोना जोंनि बिटिआर हालामनि फरायसाजों लोगोसे क'क्राझारनि खाथियाव थानाय धुबुरी, बङाइगाव, खाथि खालानि जे जिल्लाफोर, बे जिल्लानि फरायसाफ्राबो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायफैनायनि थाखाय गोबां फरायसाफ्रा एडमिसन लानो खाबु मोनामोन। दा जिहेतु क'क्राझाराव आरोबाव गंसे इउनिभारसिटि जों मोननो हाबावबाय, एबार फरायसाफ्रा एडमिसन लानो थाखाय एबा गोजौ थाखोनि सोलोंथाइ मोननो थाखाय एमए, एमएससि, एमकम फरायनो थाखाय आरोबाव मोनसे खाबु जागोन। दा बेनिखायनो दिनै जोङो बे समाव आसामनि रायजो बेंगिरि, आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथांमोनखौ साबायखर बावदों। क'क्राझाराव इउनिभारसिटि फोसावनायल' नङा, इउनिभारसिटिखौ आबुं मोनसे महर होनायनि थाखाय आं बिथांमोनखौ रायजो राजानि जानानै
आरो सासे MLA महरै बिथांमोनखौ आं साबायखर